ভাসতে যাবিদু মেঘবাই ভাবিদু কিসমত খালিখা हेलो एवरीवन जे लाभ लाइफ चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय आं बेखौ एमाजनाव अनलाइनाव अर्डार खालामदों बियो बेंगालर कर्नाटकनिफ्राय फैदों बिनि प्राइसआ जाहैबाय 3999 आं दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खुलिनानै खिन्थागोन नोंथांमोना दा बे कार्टुनखौ नायनानै सोरबा बुजिखाबाय जानांगौ एबा मिथिखाबाय जानो हागौ अब्लाबो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ खुलिनानै खिन्थानोसै बिदिब्ला थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बेखौ आं हासोबाय दायो खुलिसिगोन दै बेनो जाहैबाय बेबा मा बुस्थु फैखो दै अन्थायाल' फैना ना कार्टन मोनसे थांबाय दै वाव बेयो मा लिरदो किडेन्स माने मा बुस्थु बेयो किडेन्स हा दा बेखौ माथो कार्टना फिसासो सिङावलाय आरो नेक्स्ट कोड थाबावगोन बेयाव थिगानो सामाना दङ या नोंथांमोनाथ' नायनानै बुजिखाबाय जानांगौ दा बेग फैफादों बेजों दा आं बेगखौ खुलिनोसै वाव बेखौ दोनबाय आङो बेनो जाहैबाय वाव भेरि बिउटिफुल मा बेलाय नोंथांमोना बेखौ नायनानै सोरबा हमनो हादोंना गिटार नो भायलिना नो मेन्डेलेन नो अब्ला बियो मा जाथाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर बिनि मुङा जाहैदों इउकुलेले नोंथांमोना नामखौ खोनाबाय जानो हागौ बा सोरबा खोनायाखैबो जानो हागौ बेयाव मोनब्रै स्ट्रिं थायो मोनब्रै स्ट्रिं गिटारावथ' 6टा थायोना नायदो नोङो 1 2 3 4 अनलि मोनब्रै स्ट्रिं माने 4 स्ट्रिं दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ माबायदि दामो आङो खिन्थिगोन सिगां आङो मेटेरियेलखौ चेक खालामनि मेटेरियेला बहाबा डेमेज दं नामा बेखौ चेक खालामनि मेटेरियेला गासैबो थिगैनो दङ जेबो डेमेज गैया आंनि नुनायाव दा बिनि टिउनखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव दामनानै खिन्थानि आं बिना जेबो कड हमा बिल्कुल बेयाव जेबो टिउन गैया दा आं बे टिउनखौ मिलायनो थाखाय 2 मिनिट सम नांगोन आफ्टर 2 मिनिट आं दा नोंथांमोननि सिगाङाव हिन्दी सं रोजाबनानै खिन्थिगोन बेयाव बे हिन्दी सङाव मोनथाम कड नांदों बेनो जाहैबाय नैबे C कड that is C कड आरो नेक्स्ट कडआ जाहैबाय F कड बे जाहैबाय F कड आरो लास्ट कड दंबावो D माइनर कड D माइनर that is D माइनर दा बिदिब्ला समखौ जागायनोसै भासते जाबिदु मेघबाई भाबिदु किस्मत खालिखा मुर्दू बदले में मैं तेरी जो खुदा खुद भी दे जन्नते चचकाऊ छोड़ दूं तुमसे ज्यादा मैं ना जानूं तुमसे खुद को मैं पहचान तुमको
बस मैं अपना मानूं माहिया, तुमसे ज्यादा मैं ना जानूं, तुमसे खुद को मैं पहचानूं, तुमको बस मैं अपना मानूं माहिया। बस तेजा बिदु मैं गवाए मा बिदु, किस्मतों का लिखा मोरदु। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव ससेब्लाबो आङो स्टाइलखौ रोजाबनानै खिन्थिबाय। नोंथांमोना मारै मोनदों आं जेबो मिथिला। दायो आङो जा रोंगौ आं बेखौनो दामनाबो खोन्थाबाय आरो रोजाबनानै खोन्थाबाय। बेखौनो होनो इउकुलेले। नुनायावसो फिसा जानो हागौ, नाथाय जोबोद पावारफुल, नङा होनबा? जोबनायाव आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानबावदों। आं बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव हिन्दी, नेपाली, बर', एसामिस बेबायदि कभार सं लाइभआव आङो फैबाय थासिगोन। बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय बुम।